बे हारिमु मोनाबिलिखौ बेखेवबाय होनना फोसावबाय। थ' आंजों सासे मेथाइ रोजाबगिरि फैफाखादों। जोंनि जायगानि नोंथांमोना बयबो सिनायो। गुबुन गुबुन जायगायावथ' फैसा बुरजा बुरजा होनानै लांनांगौ, खिन्थु आंजों फैफानायखाय आं बिथांखौ रायजो राजाफोरनि थाखाय दोंसे मेथाइ रोजाबफैनो खावलायबाय। बिथां बिपुल बसुमतारी जौस्राङाव फैनो थाखाय खावलायबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आसा थियो बयबो मोजाङैनो दं। दोंसे बैसागु मेथाइ आङो रोजाबनो होननानै आङो सिगांबाय रायजो नोंथांमोन। गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा